समस्तिनि एमएलए समस्तिनि जोंनि मानगोनां भटार रायजो राजाफोरखौहाय गोसो गोरबोनिफ्राय जोंनि एनडिएनिफ्राय जानानै, स्पेसियेलि जोंनि इउनाइटेड पिपुल्स पार्टि लिबारेलनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम खुलुमनाय, गोजोननाय आरो बिथांमोनखौ साबायखर बावहरदों। बिथांमोना जोंनो दिनै आशिर्बाद होदों, ओरैबायदि आशिर्बाद होदों जे जों जे जिनिसखौ सानदोंमोन जे जोंनि इन्टारनेल सार्भेयाव, इन्टारनेल एक्जिट पलाव जोङो 36,000निफ्राय एसे बांसिन भटआव देरहागोन होननानै बुंदोंमोन। बे जों जेखौ इन्टारनेल एक्जिट पल खालामदोंमोन, बे एक्जिट पलानो दिनै सैथो बाहाय जादों। बेनि थाखायनो दिनैहाय सिडलि जे सिडलिनि जे रायजो राजाफोर, जोंनि मानगोनां भटारफोर, बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरदों। जोंनो रायजो राजाखौ सेबा खालामनो, रायजो राजाफोरनि थाखाय मोजां हाबा मावलांनो थाखाय जे बिथांमोना सुजुग होदों। आरो आं आदा निर्मल कुमार ब्रह्म बिथांनो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों। बिथाङा दिनै सिडलि समस्तिनि सासे एमएलए जानो हाबाय जोंनि इउपिपिएल हान्जानि जानानै। बिथाङा जाहाथे रायजो राजाखौ सेबा खालामलाङो, जेब्लायबो रायजो राजानो जे जोङो रादायफोर होदोंमोन, बे रादायफोरखौ मावफुंलांनो हायो, जोंनि गरिब दुखिया रायजो राजाफोरखौ बोखांलांनो हायो आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि गोजोन जे दिनैहाय फैफिनबाय, बे गोजोनखौ जों गोजोर खालामनो हायो, बेनि थाखाय जों हाबा मावनांगौ। आङो जोंनि प्रमद बर' सारनिसिमबो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों आरो बिथांखौ धन्यबाद होदों। बिथांमोननि दैदेननायावनो जोङो बयबो इउपिपिएल हान्जाजों लोगोसे बिजेपि, एजिपिजों ज' नांनानै प्रमद बर' सारनि दैदेननायाव नैबे बिसायख'थिखौ जों देरहानो हादों। लोगोसे जोंखौ आशिर्बाद होदोंमोन जोंनि आसामनि कर्मजगि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा। गतिके बिथांनोबो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों आरो हामलायनाय जासिहरदों। नोंथांमोननि जे बेरेखा दोलोआव थानानै बिपिएफ बा कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनाबो गोख्रोङै खामानि मावदोंमोन, नाथाय बिथांमोना देरहानो हायाखै नङा होमबा? आङो सिगांनो बुंदों जे जोंनि बिपिएफ हान्जाया सिडलि समस्तियाव देरहानो थाखाय बिथांमोना गेलेयाखै। बिथांमोना गेलेदों गावसोरनि केडारफोरखौ आरो वार्कारफोरखौ आरो भटारफोरखौ हमथानो थाखाय। दिनैहाय बिथांमोना मोजां गेलेदों बिपिएफआबो। गतिके बिपिएफनोबो आं गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरबाय। बिथांमोना गोसो बायनाङा, राजखान्थियाव जेननाय देरहानाया थायो। गतिके जेनदों होननानै गोसो बायनांगौ बेहाय बिपिएफआ जेबो गैया। इयुनावबो बिथांमोना इलेकसन गेलेलांनांगोन। आरो जोंहा जिहेथु इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव सावरायलायनाया सोलिगासिनो दङ, इयुनावबो जों सावरायलांबाय थानांगोन। जों बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय, जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ जोङो मोनसे जौगाखां ओनसोल होननानै दिखांनायनि खाथिराव आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव अराय गोजोर गोजोन गायसननायनि थाखाय जों बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै हान्जाया जेब्लायबो जों खामानि मावलांनांगोन। गतिके बिथांमोनाबो जोबोद मोजाङै गेलेदों, बेनि थाखायनो बिथांमोननिसिमबो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों। आदा सुद्द बसुमतारीनिसिमबो आङो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों। जोंहा हाग्रामा महिलारि सारनोबो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों। बिथांमोना जे थांखिखौ लानानै इलेकसनखौ गेलेदोंमोन जे गावसोरनि भटार आरो वार्कारखौ हमथानो थाखाय, बे बिसोरो हमथानो हादों होननानै आं सानो। नाथाय दिनै जिहेथु जोंहा आदा निर्मल कुमार ब्रह्मआ इउपिपिएलनि बिजाथि जानानै गोबां बिबाङाव देरहानो हाबाय, बियो जोंनि इउपिपिएल हान्जानि गोजोन इयुन आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गोजोन इयुननि बियो मोनसे इसारा। 2025 मायथाइयाव बिटिसि बिसायख'थि जानो थांगासिनो दं, माबायदि? 2025 मायथाइनि नैबे जे जोंहा रिजाल्ट, दानि जे नैबे सिडलि बिजाबनि रिजाल्ट, नोंथांमोना मिथियो, जि मुलाया देरगोन बेखौ बिलाइ गांनैयावनो सिनायो। नोंथांमोना सानदों नैबे सिडलि इलेकसना बिलाइ गांनै, बेनि उनाव 2025याव मुलाया बेसेबां गिदिर देरहैगोन, बेखौ नोंथांमोना सानबानो जाबाय।